भारतनि सोर आइजोआ गिबिसिन IPS अफिसार जादोंमोन? खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि सेथि सोंथियाव दङ जोंना भारतनि सोर हिन्जावा बयनिबो सिगां गिबिसिन पाइलट जादोंमोन? दुर्ब बेनार्जी, सरला ठाकरेल, प्रेम माथुर, पद्मावती बंदोपाध्याय। बेनिनो फिननाया जागोन सरला ठाकरेल। 1936 मायथाइयाव जेब्ला बेनि बैसोआ 21 बोसोर जाबायमोन। वर्ल्ड चेस चेम्पियनशिपआव भारतनिफ्राय सोर गिबि देरहासार जानो हादोंमोन? बिश्वनाथन आनन्द, दिव्येन्दु बरुवा, कनेरु हाम्फी, फेन्टाला हरिकृष्ण। बेनिनो फिननाया जागोन बिश्वनाथन आनन्द। गिबि 2000 मायथाइयाव बेनिफ्राय 2007, 2008, 2010 आरो 2011 मायथाइयाव जादोंमोन। जोनोम जादोंमोन बियो 11 दिसेम्बर 1969 मायथाइयाव। मिस वर्ल्ड टाइटेलखौ बयनिबो सिगां भारतनिफ्राय सोर हिन्जावा देरहासार जानो हादोंमोन? ऐश्वर्या राय, प्रियंका चोप्रा, रेखा फारिया, सुष्मिता सेन। बेनिनो फिननाया जागोन रेखा फारिया। जादोंमोन बियो 1966 मायथाइयाव। बयनिबो सिगां भारतनि आफादगिरि प्रेसिडेन्टखौ सोर जादोंमोन? राजेन्द्र प्रसाद, डक्टर एस राधाकृष्णन, डक्टर जाकिर हुसेन, वीवी गिरि। बेनिनो फिननाया जागोन डक्टर राजेन्द्र प्रसाद। बियो जादोंमोन 26 जानुवारि 1950 मायथाइयाव। भारतनि गिबि प्राइम मिनिस्टारा सोर? लाल बाहादुर शास्त्री, इन्दिरा गान्धी, जवाहरलाल नेहरू, राजीव गान्धी। बेनिनो फिननाया जागोन जवाहरलाल नेहरू। जादोंमोन बियो 1947 मायथाइयाव। आइजोनिफ्राय होनोब्ला इन्दिरा गान्धी। बयनिबो सिगां भारतनिफ्राय नबेल प्राइजखौ सोर मोनदोंमोन? CB रहमान, रबीन्द्रनाथ ठाकुर, हरगोबिन्द खुराना, मादार टेरेसा। बेनिनो फिननाया जागोन रबीन्द्रनाथ ठाकुर। 1913 मायथाइयाव मोनदोंमोन। भारतनि सोर हिन्जावा गिबिसिन अख्रांमायाव दावबायहैदोंमोन? कल्पना चावला, सुनीता उइलियाम, बासेन्द्री पल, किरण बेदी। बेनिनो फिननाया जागोन कल्पना चावला। 1997 मायथाइयाव। माउन्ट एभारेस्टआव भारतनिफ्राय सोर गिबि गाखोहैदोंमोन? तेनजिं नर्गे, बासेन्द्री पल, अवतार सिंह चीमा, नरेन्द्र कुमार। बेनिनो फिननाया जागोन अवतार सिंह चीमा। 1965 मायथाइनि 20 मेआव गाखोहैदोंमोन। भारत हादरनि गिबि आइजो गभर्नर रायजो बेंगिरिया सोर? सरोजिनी नायडू, सुचेता कृपलानी, विजया लक्ष्मी पंडित, इन्दिरा गान्धी। बेनिनो फिननाया जागोन सरोजिनी नायडू। 1947 मायथाइनि 15 आगष्टआव। भारतनि सोर आइजोआ गिबि नबेल प्राइज मोनदोंमोन? इन्दिरा गान्धी, मादार टेरेसा, अमर्त्य सेन, कल्पना चावला। बेनिनो फिननाया जागोन मादार टेरेसा। 1997 मायथाइयाव। लोगोफोर, बेफोरबायदि बर' रावजों GK मोनबाय थानो थाखाय बे जोंनि गियान बाख्रि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनानै ला। दानिया 11 सोंथियाव दङ जोंना भारत रत्न बान्थाखौ भारतनिफ्राय गिबिसिन सोर मोनदोंमोन? C राजागोपालाचारी, S राधाकृष्णन, CB रहमान, जवाहरलाल नेहरू। बेनिनो फिननाया जागोन C राजागोपालाचारी। मोनदोंमोन 1954 मायथाइयाव। अशोक चक्र बान्थाखौ भारतनि गिबिसिन सोर आइजोआ आजावग्रोनो मोनदोंमोन? नीरजा बनत, निरुपमा पांडे, संतोष जाधव, शांति थिका। बेनिनो फिननाया जागोन नीरजा बनत। मोनदोंमोन 1987 मायथाइयाव। अस्कार बान्थाखौ भारतनिफ्राय गिबि सोर मोनदोंमोन? बानु आथाया, सत्यजित रॉय, ए.आर. रहमान, रिचल फुकुटी।
बेनिनो फिननाया जागोन बानु आटेया मोनदोंमोन 1983 मायथाइयाव। भारतनि गिबि आइजो आफादगिरिया सोर? इन्दिरा गान्धी, प्रतिभा पाटिल, सरोजिनी नायडू, सुषमा स्वराज। बेनिनो फिननाया जागोन प्रतिभा पाटिल 2007 मायथाइनिफ्राय 2012 मायथाइसिम। अलिम्पिक गल्ड मेडेलखौ भारतनिफ्राय गिबि हारसिङैनो सोर देरहासार जाया? मिल्खा सिं, पिटि उषा, अभिनव बिन्द्रा, राज्यवर्धन सिं राठौर। बेनिनो फिननाया जागोन अभिनव बिन्द्रा 2008 मायथाइयाव। दि एशियान गेमाव भारतनिफ्राय सोर गिबि गल्ड मेडेल मोननो हादोंमोन? पिटि उषा, कमलजीत संधू, मेरी कम, कर्णम मालेश्वरी। बेनिनो फिननाया जागोन कमलजीत संधू 1970 मायथाइयाव मोनदोंमोन 400 मिटार खारनायाव। भारतनि सोर मानसिया बुकार प्राइजखौ गिबि मोनदोंमोन? अरुंधति रय, सलमान रुश्दी, किरण देसाई, अरविंद अडिगा। बेनिनो फिननाया जागोन सलमान रुश्दी 1981 मायथाइयाव। अलिम्पिक मेडेलखौ भारतनि सोर आइजोआ गिबि मोननो हादोंमोन? पिटि उषा, कर्णम मालेश्वरी, मेरी कम, साइना नेहवाल। बेनिनो फिननाया जागोन कर्णम मालेश्वरी 2000 मायथाइयाव। भारतनि सोर आइजोआ गिबिसिन आइपिएस अफिसार जादोंमोन? किरण बेदी, अन्ना चांडी, आर.एस. पद्मावती, पि.बि. सुमति। बेनिनो फिननाया जागोन किरण बेदी। जोबथारनायाव दङ जोंना पद्मश्री बान्थाखौ भारत हादरनि आइजोनिफ्राय सोर गिबि मोनदोंमोन? अरुणा आसेफ आली, अमृता शार्गिल, मादार टेरेसा, सुचेता कृपलानी। बेनिनो फिननाया जागोन अमृता शार्गिल 1993 मायथाइयाव मोनदोंमोन।